इसेबां गोबाव नेनोसो बालायबायमोन आं। माथो खालामबावनो क्लास दंमोन ना। नोंहालाय रानि मा खबर? हाबनो गोसो गैया? मालायफोरा कट मोनगासिनो हनै। बेनिखायनोथ' लाबोफादों आं बेखौ आंनि दा उनाव सोनो होनना। अ आच्छा। हाबनोलाय गोसो जादोंमोन मालायफोरखौ मोनथिनाय खोनानायखाय दा फैसायानो मिलाया माथो। फैसाखौ सिन्था दाखालाम, नों जेसेबां हायो होदो, बाखिखौ आं होथ'नोसै। उनाव दे होफिनबानो जागोन। जाबाय। दे होमबालाय जागोन। हरदो फना अ खाथियाव फै। लिंकखौ आं बिनो हरखाबाय। आच्छा आच्छा। बा आंनिफ्राय 7,000 होनानै 10,000 खालामना होनोसै दे। औ जागोन दा? जागोन। नों आंनो देनां उनाव मोनफिनबा होफिनबानो जाबाय दै। मोनायाव नायनो हासिगोन ट्रेनिंखौ 6टा बाजियाव। दे बिदिब्ला। दे बिब्दिब्ला आं थांग्रोनोसै। दे थांग्रोदो आं दा दोनलां होनसै। औ दे। सना, नोंहाबो साननैसो उनाव लाबोनाय फैसाजों स्कुटिखौ लादो। मा साननैसो उनाव आंनो गाबोननो बायना होदोसो नोङो। बे फैसाखौ आं दानो बख'नो गोसो गैथारमोनलै सना। गोबाव दोनबासो बुरजा फैसा मोनो। नाङा आं नेबाय थाया। गाबोनबा मा जाहैगोन बे कम्पानियाबा। जेबो जायालै सना कम्पानिया। बोसोरसे थाल्ला थाबोगोन, नों बेखौ जेबो सिन्था खालामना। मालायनि स्कुटिजोंलाय बेसेबां बेरबाय थानो आंलाय। लाजिलाय लांबायसोहाय आङो। आं मिथिया आंनो गाबोननो नांथारगौ। एसेबां अफार खालायबाथ'। दे अब्लालाय आं गाबोन माबा मोनसे सेस्था खालामना नोंनो बायना होनोसै आं उदालगुरियावहाय। एसे मिनिदोब्रा सना। गाबोन बायना होनोसै आं नोंनि स्कुटिखौ। खोमारगोन ना? अ गाबोनथ' उदालगुरियावहा। सिगाङावनो गोगोम गाब्र'खांबाय आङो। सिगांनिया सिगांलै आदा, बे कम्पानियाव हाबनानै नायलायनाय मोजां फैसा मोनगोन नोङो। आं हाबालै, आंहा बिदियाव फोथायनाय गैला। गोदोनो गोगोम थगायजाखांबाय आङो। बे खनसेखौ एसे सिन्था खालायब्रा आदा। आं हाबलालै आं हाबला। गासिबो कम्पानियानो बिदिनो गोजालै, थगायग्रा गोजासो। नंखायनो माथा मारिला आं। आरो आंहा फैसाबो गैखाया। नोंनियाव गैयाब्ला आं एसे होथ'नानै दिनै नोंखौ सोना गालांथारगोन आदा। नों जेबो सिन्था खालामनाङा। अब्ला बे एप्सखौ नाय। सानसेयावहाय आंहा दा 4,000 मोनगासिनो नै। आं 52,000 उइद्र' खालायबाय। नों 15,000नि हाबोबा सानसेयावनो फार्स्टआवनो 920 थाखा हाबखागोन नै। आरो गाबोनो 1100। नैबे बे एप्सखौ नाय। आरो समफोर 1200, 1500 जेसेबांनो दिन दोनलांबाय थागोन, बारायलांबाय थागोन। जिनिसालाय मोजां जामारगोन नामा दालाय? साननैसो मोनजागौगोन नामा? नै मा सानखो? बेखौनो सानदोंमोनलै आं। मोजां जामारगोन ना बुस्थुआ? मोजां खाब्रा। नों जेबो सिन्था खालायनाङा। फैसाफ्राबो गैलाय लांला नङाना? फैसाखौ नों सिन्था खालायनाङा। फा नोंनाव बेसेबांसो दङ? 15,000नि हाबोबा आं नोंनो एसे आदारखौ होथ'ना होगोन ना। 5,000सो थानो हागौ। बाखियाव होदो मबाइलखौ हरा दा। नै बेनो। खालाममारसै होनबा? सोना गालांखानोसै नोंखौ दिनै आं बाखिखौ होथ'नोसै। दे होमबा नोंनि सायाव दै। उनाव मा जायो जाया बेखौ जेबो मिथिला। जागोन दे आदा, नों बेखौ सिन्था खालाया नोङो। आं होथ'ना होबायना। नै साक्सेस जाबाय नै आदा नै। साक्सेस। बुन्दु बुं। बुन्दु, जोंना मा जाखोब्रा? माथो प्रब्लेम जादोंनो? माबा KYC नि नामाव 6,000 होबावनांगौबा? थोद बुन्दु, KYC होनाङा। होनाङा ना? आंथ' बुन्दु खोनासंलाय। आं मैयासो उइद्र' खालामदों माथो बुन्दु। आच्छा। आंनाथ' जादोंना। माबा दिनैनिफ्राय जादोंमोनलै प्रब्लेमा। थैसिगोनसो नामाब्रा कम्पानियालाय? बोसोरसे थाबावगोन बुन्दु बियो, बोसोरसे थाबावगोन। नों मबाइलखौ लाना फैदो, आं नायगोन दे। दे होमबा दा बेलासि आं नोंखौ लोगो हमथारगोन दे। अके फै लाना फै, मबाइलखौ नायगोन दे आं। हरलायबाय डिस्टार्बनो। रिसिभ खालामा आं। आरो हरलायबाय। हाथारलाय बिखौ रायहरथारनोसै। हेलौ सना।
मानो फन हरबाय थायो नों डिस्टार्ब आंहा नोंजों रायलायनो सम गैया दोन नों ओंखाम जाबोखादोंमोन ना औ जाबोखादों आङो दसे जिरनानै थांसै डायल किया गया नंबर अभी व्यस्त है के द्वारा डायल किया गया नंबर मा जाखो मानो दाननो हरबाय थादों रिसिभ खालामना रायलायहरबानो जायो रायलाया आं मानसिखौनो नायनोसो बाबाय आं माथो एथ' मोजां एथ' अनो माथो नोंखौलाय मोजां नङा बियो अरायबो जाला लोंला लाबलाब साबलाब बाहायग्रा जिर'सो बियो बेचारा अनलाइन कम्पानि फैसाखौबो बेसेबा मानसिनो बुरफिननांजोब्बायबा थुदो थांसै थौ होमबालाय औ ओइ बुन्दु नों खबर मोनाखै नामाब्रा माखौ खारबाय नङाना माया खारखो नोंना मुखियालै खारबाय मा नंगौना नङाब्रा थगायदोंसो नामा नोङो थगायाखैलै आङो एकदम नंथारगौ बै मास्टार बोराया बेजों खारस'नायब्रा मैया मोनायाव खारस'नाय छे इसिबां थगायना आंखो बियो औलै बुन्दु माथो बुंनो आंबो बिराद बोरैबा मोनदोंलै सैद बुन्दु बारा दुखु जानाङालै नोङो माथो बिदि थगायसिनो सोलाङो मेगनाव दिनै नुबाय आंनियाव सैसोबाव गोनां नोंनि अननायखौ होलांबाय दाहार गैयाब्ला सना नोंनि गोसोआव आंनि अननाया नोंनि गोरबोआव गावलांगोन आंनि बिखाया गोमोरलांगोन आं बे जोनोमाव हास्थायो आंनि गोरबो खनायाव नोंखौ दोननो दाबो लुबैयो आंनि गोरबोआ नोंखौनो बजबनो नों नङाब्ला सना आं बोरै थागोन बे जोनोमाव गोसोखाङो
दाबो नोंखौ सानैजों मोजां मोनलायनायखौ ना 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 ने ना ना ने ना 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 बेखौ गोसोखांबाय थाबा फाग्लासो जागोनलै आं खर'फ्रानो जालायलांला नै माथो सोबलायबायसो नोंलाय मा टेनसन जाबाय थायोब्रा नोंलाय टेनसन नोंथ' आंनि टेनसनखौ मिथिखायो आं मानि थाखाय टेनसन जादों जाबायब्रा जालालै जाला बेजों खालि टेनसनल' नै बिदिजों बोरै जानो नों गावनि देहाखौबोथ' नायनांगोन ना मा लोगोफोरखौनो पात्ता लालाय लांला माथो नोंलाय खालि टेनसन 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 नुवाखै गावनि सेहेरानो मा जालांदों लोगोखौ पात्ता लायै लायैनोथ' आंनि गावनि अनजालियानो आंनिफ्राय जानगार जालांबाय बेफोरखौथ' इसेबो खेल लायाखै नोंसोरो आरो नोंलाय नोंथ' जेगल'सो थिखांग्रा नों माबा गावनि लोगोनि थाखाय मोजां बाथ्रा सानग्रा नामा साननोबोथ' रोंखाया नों जेबो आं बेफोरखौ जेबो मिथियालै आं बेफोराव गैखाया मिथियाना थाबा जेबो जायालै लोगोनि सलुसनखौ नागिरना होनो रोंनांगौ अब्लासो नों सैथो लोगो नाजादोंमोनलै जोंबो नाजानायालाय हा माथो खालामनो मालाय जाथ्राब्ला जों मालाय मा खालामनो हानो दे बे थांखांनाय मानसिखौ गोसोखांबाय थानानै गावनि गोसोखौ दुरबल खालामनानै लानो नाङा नङाना थ' गोजौआव थांदिनि थ' खर'फोरखौ एसे साफा खालामहैदिनि बिदिनो जाथोसै थौ बेयावनो देहाफोरखौ एसे थान्दा खालामहैनोसै बेयावलाय मानो थाबाय थाबावनो ओजों थांनानै टेनसनफोरखौ साफा खालामनानै लायसै थु बेयाव थांनानै आंनि गोसोखौ सान्ति खालामनो हायोबालाय थु फै थु थ' ओइ जागाया बेयावनो जागोन खोमा बेयावनो बहायदो दे साफा गंफा लानोसै खोमा मा साफा गंफा लालाबायनोब्रा गेलास थानानै लाय दे गेलास दङ नङाना कृष्ण फै मा एफा लेट ब्रा फै दे सेस ओइ राम मा सिन्था खालामबाय थाखोब्रा जेबो नङा नारेन्दा गोसोखौ साफा खालामनो फैदों लोंना हो लोंलै हे, लोंनांगौ दे लों मानसि लोंब्रा गोसोखौ मानो हमथाना लाबाय थायो ओइ राम मा जाखो नोंलाय मा दद्र सानहाबबायल' थायो आं नंखायनो बुखाथारदोंमोन नोंखौ सिगाङावनो बेफोर कम्पानिफ्रा गासिबो नंखाय गोजासो थै सोबग्रा गोजासो गासैबो दा मा मोनखो नोङो माथो नों मानसिफोरजों मोखांखौनो देखायनो हाला बेफोरखौ बाद होदो नोङो मिथिबायना नङालै नारेन्दा बे कम्पानि थैनाय थांनाय थाखा फैसा थैनायनि आंहा जेबो टेनसन गैया आंनि जिउनि अनजालिया जे आंखौ गारनानै गुबुनजों खारसनहैबाय बेखौथ' नोंसोर मिथिखायो बै आंनि अनजालिया जे आंखौ गारना थांनायनि थाखायसो बुहुद
दुखु जादों बिखा बिखा खालामजोबोलै आंहा बोरैबा मोनो बावनो हायालै बेखौ देलै राम जाबाय बे मालाय गारनानै थांनाय मानसिखौ गोसोखांनानै मा मोनबावनोलाय मालाय दा बेहा गुबुनजों आलो गोजोन नोंहालाय मा बारहो बेफोरखौ बावदो बान्दोरमाया थांबाय सुन्दरमाया फैगोन बन्दु जिउआथ' दान्दिसेल'सो ना बेखायनो जा आरो लों एन्जयमेन्ट खालामनांगौ लों थेवबोलै बन्दु बिराद दुखु जायोलै आं बिराद दुखु जायो माखौ दुखु जाफ्लाबाय थादों खोब मोजां सानदों नोंनि अनजालि सनाखौ माथो मास्टारजों खारफालांबाय आरो नोंलाय नों खोब मोजां नों मोजां मोनब्ला मानो गारना थांनांगौ हा मानो गारना थांनांगौ सिख्ला सासेखौनो मोजां अनना फुस्लायना लाखिनो रोङाबा बोरै जानो बेलाय खारलांबाय दा आरो बै कम्पानिनि फैसाया नोंनिया बोरो कम्पानि फैसाया माथो साननैसो दुगा-दुगाथारमोनलै हा आं बाराखौबा मोजां मोनालै आं मोजां मोना बिदिखौ आंना बुंनाया बाराद्राय जाबाय नामा जादों दा हामालै बिदि खालामनो आं बांद्रायखौबा मोजां मोनालै ओइ लोंनाय जानायाव हामा दे हामा आं लोगोखायसो बुजायदोंमोन दा आं बांद्रायबा लोङालै आं बाराखौबा सुखुवालै हा लोंदों नालाय लोंनांगौब्रा मोजाङै सिरि सिरि लों गिलासालाय एलाय माथो गिलास दे लों नै बेदर दङ मेरला बेदर दङ जा एबारनिफ्राय दाबुसै दे नोङो जानला मानला बिदि लोगोजों लोगो जायाथ' बुदला बुसि नङा ना बोरै बेलाय हा बैजोंसो थांनाय नुदोंमोन आं होद आघात जाफ्रामनाय मानसिलै होद दैफ्राव बोरैबा आय बारसोमलाबायनानै थाहैनो हागौलै थुले नागिरहैनि फै थागोन बहायनो थागोन बहा थांनो बेलाय हनै बेयावनो दं साला फाग्लाया गिलना नङा माथो थु सासे सिख्लानि कारनावनो बिदि जायोब्ला बोरै जानोलै जाला बेजों जाला बहाय जाला बेखौ सेरापुन्जियाव लांनांसिगोन एसे खर'फोरखौ थान्दा खालामनानै लाना फैनांसिगोन गाबोन थांगोन नामा ओंखारदो गाबोन ओंखारलायदो गाबोनबा आंहा टाइमासो मोननाय नङा बायदि मोनदों दे नों थालै जों थांना फैनोसै बा नोंसोर दानदो आं उनफोराव थांसै दे फै फैलै जायगायाव मोनफैखानानै मा टेनसन दंबावलाय नाहरलाय बेसे समायना माबा खोमसि खोमसिसो नुबायलां मा खोमसि जायगाया बिदिनोखा नुफेरदोंमोन बिदि जायगाखौ दिनै बेयावनो साफा खालामलांनांगौ नोंनि खर'खौ जिरायलाय नोंनि नारेंखलखौ बेयावनो साफा खालामलांनांगौ दिनै राम जिराय बेगफ्रा दोन आरामनो राम कृष्ण बुं नोंनि खर'नि जांसिखौ बे जायगायावनो साफा सुफा खालामना थांखानांगौ नङा माथो बे गारनानै थांखानाय मानसिखौनो गोसोखांबाय थायो नामा बेखौ गोसोखांनानै माने टेनसन लाबाय थायो नोंलाय जाम्बा जालायबाय बेना होद नों दङ थाथ'लाय दसे बैथिं बेरायना फैनो जों राम दे जागोन दे नाराय आन्दा बेयाव थाबाय था आन्दायगोनबो दसे हारसिं जिरायना थाथोंसै गाव मा सानो सानबाय थाथोंसै
हारसिं सिरिनो एसे गोजोननाय लाथोंसै औ नङाथाय माथो थानो हो इस मा जाबावगोन गावनि जायगायाव थाबाबो बेनो सिरापुन्जियाव बेरायनो फैलायबाय अब्लाबो बावनो हायाखै आं जाहोना मा मैयानो दङ बे खोमालै खर' सानाय हामथारला लोंथारसै आं खर' सागा होनि आं नै दंमारोथ' गंसे हाब बे सासे हिनजाव गारबाय नङा होमबा औ बेनि थाखाय इसेबां टेनसन जानांगौनि मा खोथा दं बेनो बान्द्रमाया थांगोन चन्द्रमाया फैगोन बेनि थाखाय जों एसे गोजाननिफ्राय बहाय लाना फैबाय गोसोफोरखौ एसे स्रां खालामनानै लाथोंसै होननानै माथो बेनो बे हजोंबो बेनो बेयावबो बेनो बेनोथ'लै नारेन आदा बेखौ दिनैनो माबा मोनसे बेबस्था लाथारनांगोनदां र' एसे नायग्रोबावनि देलाय बेनि साल सलनफोरखौ माबादि जायो दा एसे गोबाव जाबायदोलै बारा बिसास गैयालै बे मुजिनु मानसिफोरजों बाराबा बाज्रुमलाबायनोबो हागौ अ थिग गैया फै जोंहा सिथाय जाफागोनलै ओइलाय नायदो हा मा फाव जाखो बेलाय हा बहा दोनोब्रा नोंलाय बोरै नागिरना मोनोखो लांबायलै आंबो माहा गाना थांनाय नोंसोर आंखौ माहा गाना थांनाय ना आंखौ लाना फैना नोंसोर बेयाव हगारना फैदों मोसौ सारोन बायदि मिनिदों नोंसोर आंखौ हा मिनिदों बिदि नङालै नारायणनो कृष्णनो रामनो वाह भगबानानो होजोबो अब्लाबो सासे सिख्लाखौनो नोंसोर आंनो लाबोना फैनो हायाखै जाबाय आच्छा बोखांदो ओइ आं थाङा थांसै थानाय जाबाय थांसै आं मानियालाय बेखौ जोंनि गोजौआव लाफिनसै बेयाव जाखाला ओरैनो बोथोराबो हनै बोथोरजोब्बाय दंबावोसो हारा ए पाला Na na